थांबा हरदोब्रा एसे मोजां दादे जागोन दे हाब सुखे बगेरावथ' गरसेबो गैयालै दिनै मा खालामगोन सानखो र' सुखे सानगोन आं हेरामोन दा माहाजोननि बोरमाखौनो खावैनांसिनदांलै मोनो मा सुखे मा मोनखो सुखे सुखे थांबा दे लाबोदो Rosan jawabnya bermana sih di dulu pincang. Terus kero, ini bermaya. Bodoh suke. Dam moनखागोनलै बेखौ बोरमाखौ बेफारियासो दायो जारला जाबायलै सानदुंआ मोजां गरमथारलै हाब बोरमायाल' गनांगौब्रा Cuma kaki babur ya bah. बोरमा फाननाय फैसाखौ बेयावनो राननो खिथांलै सुखे जायोलै जिरायदो बहनदो फैसाया नोगोद मोनखाबायलै सुखे बोरमा फाननायनिया 1 2 3 4 5 6 7 8 9 10 बेसे जाखोब्रा सुखे हमनोनो हालाय लाङासैलां सुखे रोङा बां साननि बेदो नोंनि बे आंनि बे नोंनि बे आंनि जाखाबाय दा हाब सुखे नोंनाव गांसे बारा जायाखैथ' जायाखैब्रा जायाखै नोंनाबो गांनै आंनाबो गांनै जायाखै जाम्बा बुरबक दे सुखे बिदिबा थांसै होमबालाय जाखावनांगौलै सुखे दिनै